बे समाव मोनसे इनाय आरो मुगैथाव जाथाय खारबाय थानाय गारियावनो 13 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ हानजाय जिनाहारि नंगौ दिल्ली मुम्बाइआव खोनानाय जाथाय बादिनो दायो कक्राझारावबो नुजाथिदों गारिनि सिङाव जिनाहारि खालामनाय कक्राझार जिल्लानि सेरफांगुरिनिफ्राय दतमा फारसे फैनाय लामायाव साब्रै मुस्लिम लांसुनियाफोरा सासे ट्राइबेल हिनजावसाखौ गारिनि सिङावनो हानजाय जिनाहारि खालामदों थारैनो बे समाव मोनसे हानजाय जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों थांनाय 16 मेयाव मोनाबिलिनि समाव कक्राझार जिल्लानि सेरफांगुरिनिफ्राय दतमा फारसे फैनाय लामायाव साब्रै मुस्लिम लांसुनियाफ्रा AS17M 8735 नाम्बारनि मारुति भेन गारियाव गावसोरजों लोगोसे गाखोबोफानाय 13 बोसोर बैसोनि सासे ट्राइबेल हिनजावसाखौ फेग्रा मुवा जाहोनानै जिनाहारि खालामदों होननानै मिथिनो मोन्दों जिनाहारि खालामग्रा मुस्लिम दुथांफोरनि मुङा रुबेल रहमान इब्रान हुसैन मामिनुर रहमान आरो अनवर हुसैन बिसोर मुस्लिम दुथांफ्रा धुबरी जिल्लानि तामारहाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बुरुनदाङा होननानै मिथिनाय जादों मख'नो गोनांदि गिबै इन्स्टाग्रामाव सिनायलायनानै ट्राइबेल हिनजावसाया मुस्लिम लाइमोनजों लोगो जादोंमोन आरो 16 मे खालाराव लोगो हमलायनानै हिनजावसाया बेरायदोंमोन गारि सायावनो हिनजावसाखौ इनाय जिनाहारि खालामग्रा साब्रै दुथांफोरनि हेंथायै दतमा पुलिस थानायाव U/S 366D/376D/328 IPC R/W सेक्सन 6 पस्को सेक्सन नि सिङाव गसर थिसननाय जाबाय आरो दासान्दि साब्रै दायनिगिरिफोरखौ हमनानै दतमा पुलिसा गोख्रों साजाजों सोंनाय फिननायखौ खालामगासिनो होननानै मिथिनो मोन्दों बे जाथायनि सायावनो चाइल्ड वेलफेयार कमिटिनि सोद्रोमा प्रितम ब्रह्म चौधुरिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि আমাৰ তাত যোৱাকালি এটা খবৰ আহিছিল আবিলি যে এজন নাবালিক 13 বছৰীয়া ছোৱালী তেখেতক এটা মাৰুতি কাৰত উঠাই পেলাই চাৰিজন ল'ৰা চেৰবাংগুৰিৰ পৰা দতমা যে ৰাস্তা তাতে মানে মুভিং কাৰতে তেখেতক ৰেপ কৰিছে ৰেপ কৰাৰ পাছত যেতিয়া মানে দতমা মানে পুলিচ চেক মানে পোষ্টত যেতিয়া চেক কৰিছে তেতিয়া ইহঁতক মানে ৰেস্কিউ কৰা হ'ল ছোৱালীক ৰেস্কিউ কৰাৰ পাছত আজি CWCত আনিলে CWC আনাৰ পাছত ষ্টেটমেণ্ট লোৱাৰ পাছত আজি আকৌ কোৰ্টত আনিছে শুনামতে 3 দিনৰ কাৰণে পুলিচ ৰিমাণ্ড দিছে বুলি কৈছে আসামীসকলক তো কি মানে শাস্তি পাব লাগিব সেইটো হ'ল মানে অকল 13 বছৰীয়া ছোৱালী আৰু এটা মুভিং কাৰত আৰু 5টামান বজাতে হৈছে বুলি কৈছে সেইটো মুভিং কাৰত যদি এনেকুৱা পুৰা মেইন ৰাস্তাত যদি এনেকুৱা ঘটনা হয় তেনেহ'লে আমি ভাবিব পাৰোঁ যে ছোৱালীহঁতৰ এটা সেফটি এণ্ড সিকিউৰিটিটো ক'ত আছে সেইটো আৰু য'ত আমি ছোৱালীহঁতৰ সেফটি সিকিউৰিটি আমি কথা পাতি আছোঁ সেই টাইমতে যদি এজন নাবালিকৰ ইমান 13 বছৰীয়া ছোৱালী ইমান সৰু ছোৱালীক যদি এনেকুৱা মুভিং কাৰত যদি দৰ্শন কৰা হয় সেইটোতো মানে বহুত সাংঘাতিক এটা কথা হয় নাবালিকাৰ সৈতে কেনেকুৱা পৰিচয় হৈছিলে তেওঁলোকৰ নাবালিক কোৱা মতে ইনষ্টাগ্ৰামত চিনা জানা হৈছে বুলি কৈছে ইনষ্টাগ্ৰামত চিনা জানা হোৱাৰ পাছত ল'ৰায়ে বোলে ফোন কৰি পেলাই সদায় কৈ থাকে মানে মই তোমাক লগ ধৰিব মানে বিচাৰোঁ সেই হিচাপত মানে ইহঁতে চাগে যোৱাকালি হ'ল মানে লগ ধৰিব আহিছে তেতিয়াৰ পাছত মানে ছোৱালীক উঠাইছে উঠাৰ পাছত সেই ঘটনাটো হৈ গ'ল কিমানজন আছিলে গাড়ীত বোলে 4জন আছিল কিন্তু দৰ্শনটো এজন কৰিছে আৰু আচৰিতটো হ'ল এই চেৰপাংগুৰিৰ পৰা দতমা ৰাস্তাটো হ'ল এৰাউণ্ড মানে 10 to 15 মিনিটৰ ৰাস্তা সেই 10-15 মিনিট ৰাস্তাত আৰু হয় একদম পুৰা সেইটো মেইন ৰাস্তা যদি এনেকুৱা দৰ্শন কৰা হয় সেইটোতো সাংঘাতিক কথা হয় GC थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय कक्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो कक्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन